थांनाय 30 तारिख जानुवारि त्रिपुरा हामग्राय मन्त्रि बरंगोनां बिकास देबरम फाय राधामणि पाराव फाय बकाइसा सभा खालायखा अ सभा बसागा जे ई जगह त्रिपुरा मथाने बरक 180 भोटार बीजेपी जॉइन खाय किन्तु अकक सम्पूर्ण ताताल लाइथांनाय जानुवारि 30 सालमारिवो काइसा कक्तमा आवाय अंगमानि राधामणि कामिवो त्रिपुरा हामग्राय मन्त्रि बिकास देबरमानि याग रमै खुंसनि सिब्रै नुखुंनि खरक सारा दक टिचार बुता त्रिपुरा मथा बदल याकरे बीजेपीनि बानारम कहनै फिया अकक्तमानो तुये तिनि सांग्रंसाल कक्तमानिबो सांगाव फाय स्राय स्राय सावै खनारका आमसानि किसासे लुकुरक बानारम कहनै मांपिलिति साजाकमानि आमो सय बाना रमानिया आबो ताताल कक आवायखा हनै कक सिल जालायखा गामिनि किसासे लुकुरक जोंनि रादामनि पाराव बीजेपीनि जयनिं प्रग्राम दं होनै साखा बर' सालसा सिगां साखा जोंनो जतन साव साफानो जोंरो फायाता माने अर जयनिं प्रग्राम तो बं बर' सिंसिर नायबला गान बाबुके किसा बुराबले ओंके बनो अर फायने रंनो सेवार जागै सुना हनैना हापो गना समाजा काय साखासि जि नगो सुबिया गाय साखा सुका गार जुआन नय किसा गारन होते बो सकाय दारो बैफे जागा ते हेजमनि अर साबजान रमै बसगां बासारि रेखाबो आसिनि दिबा गमसे अर जतो नायना हनि फायने रंनो पन्दिसिसे बिलबिति रेखानै अर जिसारि बाके बा के जताव तो कोन नुक तु ओले पयजना बरक दं और तो जुआ तो फेमिलि काय आपदे बुङाबो आयां हासल बरक गैया बरक उनुगै साइदं आबायता गोसों आबनो आरो थांया जों साबिका दा के ताबुक आरते कैसे खनाय बो मंका नो आम चायो जे ताबुक लीला फाइमानी लीला खरो जॉइनिंग दर लीला जॉइनिंग रिया माने बति नर्स फाइ फायो जे थाना के आं मेके तो माला लिया सय कं सावनो बाबु बाय मालाय बरक और मालाय लायखाना समना के लीला बो चिनाय थानानि लामा मालाया फै कर गारि जामला गर बाथाखौ मालाय फटबुना हदागो निसिम साथा आगो तो माला रेगुलिया बाय आं अनजागो राधामणि पाराव 30 तारिख नि समानिनो जे जयनिं प्रग्राम मानि सिनि ट्राइबल वारफार मन्त्रि बिकास देबरमा जे खालि और सिनि जनसाधारण दङ कमल नाय ताई যত प्रब्लेम नो सल्व खायनानि जे फाइमानि आदिनो ओंखाय जे आबुनि परिबते जे सिनि दादु बिशु कुमार बो सिवारनानि सुनानि हितलांजामा जागानि बनो अ बरक नि नगनि बरक बो कमल से माने हांका तो बो फाइने मुसिं सनायनो फाइने मुसुं खा हांकाय बो साइतो का बादा बांनो फारि फाइन थांनाय लेनो नि तुइ फाइमानि परिबते हांकाय बो तफानो अरा हापाया बनो लामा अदेंनि जे अरनि बर साबजानि बनो रमितना हाका बनो रमिना हारि तुबुय बनो बसकांगो बासारि बनो जॉइनिंग खायो हुनैके कमल बांना हाका तो पारा कसार से हाका तो जत बुरि बसा जतन फाइजनाय न आबो तो मन्त्रि चिनि टेबल वारफानि सिनि अको ताम हुनाय चिनि एसटी देब्रमारंनि हांग्राय मन्त्रि से फाइ हुनका बा जतन आबो खानु खाजाकै किसामिसा फाइने नका आबो सबैसे बर जॉइनिंग प्रोग्राम हनै जत जोंनि जे आनि राधामणि पारानि बरक बोरै हिन्दी सेला हायाव बाहाय बरक जयनिं प्रोग्रामनि सेटलां थां ओंका आबो तो पूरा 100% ताताल हिन छैमान आनि जे त्रिपुरा मथा जे बरक 180 भोटार जे थांगोनि हिमानि आबो एकदम ताताल कोस जतoi से बंनि जे अर जे नुमानि आनि मकल बाथिं जे नुमानि जत बर जे तामनि सानाय रतनपुर राधापुर शान्तिनगर बेलबारि যত থুমিছে বংনর 180 अंको जनसाधारण मिटिं उपस्थित करिना गता अंका 180 बुतार अंको बुतार जॉइनिंग खाइतेबा ए आबनि बागैनो तिनि आं नंनि बसखौ मा बासखा आबा ताताल क ओंखाय तामनो सानमा आसु जतनियो आनि कोन जत ताकु मिडिया सुनो जतन हामबाय तिनि नारना रंग्रामा निते थांनाय 30 तारिख जानुवारि त्रिपुरा हामग्राय मन्त्रि बरंगोनां बिकास देबरम फाय राधामणि पाराव फाय बकाइसा सभा खालायखा अ सभा बसागा जे ई जगह त्रिपुरा मथाने बरक 180 भोटार बीजेपी जॉइन खाय किन्तु अकक सम्पूर्ण ताताल कान्ताम हिमबा बरक नायदि
বেলবাড়ি হাই জিরানিয়া হাই রতনপুর হাই বরং যে সমর্থন বরণ তুইছে বড় গিয়ে জায়গা সবক লাই অথচ তীব্র মতানি বরফ বরং আরো জয়েন্ট খাইছে কক সঙ্গে আমরা কক কেনার ভাবেন তিনি না কারণ তার ভিন্ন জায়গা তে খরচা রিয়াকশন খাইগে চিনি কমেডি গেলে বিল জাঠাবে মালাই নাম খাইবানি ini kot bin jatuh sini kan aku tahu. Bos saya kata mau, ang finance ang pun ang tinggal mau terjadi kaya, bawa orang lalu gitu nih. Amun bagian bos no, khabar sani semua ko tong mani semua kaya. Sini kakak, bisu kuma development, auto saya semua orang kana, orang kan orang kana semua orang kan, jodoh orang kan.